बियो सोंबाय आंखौ नोंहा मा जादों होनना। बियो सोंबाय आंखौ नोंहा मा जादों होनना। फोरमायनो आं बोरै बिनो आंदि गावखौनो मोजां मोनखोमादों। आंबोसो सोरखौबा मोजां मोनदोंमोन। खम नङामोन जोंनि हास्थायनाय। सोलायबाय जेब्ला गोसोआ बेनि अब्ला बुंबाय बियो हारे जाम्बा आंथ' ओरैनोसो बुंदोंमोन। मिथिया मानो एसेबां समायना नोंनि महर। नोंनि खाथियाव थांनायनिख्रुइ नोंखौ थाखुमानासो नायनो मोजां मोनो। जानांगौ आंखौ गोबाङानो मोजां मोनो। नाथाय आं मोजां मोनो खालि आंनि मोजां मोननायखौल'सो। बियो सैथोदि आं नोंखौ मोननो हायाखिसै। आरो नोंखौ माब्लाबाबो गावनि खालामनो हालिया। नों मोजांमोन एबा गाज्रिमोन बेयो नोंनि खोथा। आंथ' थैलाय उजिलाय नोंखौ बावनो हाया। आंनि सानफ्रोमबोनि सायरियाव थायो नों। आंनि गोरबोआव दंसै नोंनिल' सावगारि। फोरमायनो बोरै नोंनो आंनि थाखाय नोंदि मा। बास बेखौल' मिथिदो आंनि अरायनि लोगोरि नों। आंहाबो सोरनिबा गोसोआव देरा थानायमोनब्ला जिउनि गासै खुसिखौ बेनोनो होगौमोन। आंखौ मोजां मोनग्रा थानायमोनब्ला। आखाइ फारसेजों आखाइ खबजाया। गेलेनाय समाव सानै गेलेगिरि नङाब्ला मुजिया। लानाङा मोजां मोनलायनायाव जौसेनि खम नाम्बार। बेयाव 99 नम्बर मोननायाबो जेननांगौ जायो। गोसो होदोंमोन जायनो बेबो थांबाय। सानदोंमोन जिउ फोजोबनो कारेन्ट थारजों। थारखौ दांना नायब्ला कारेन्टआबो थांबाय। मोजां मोननायनि रादायखौ सुबुंफोरा खायो। बेखौ सुबुंफोरनि गेजेराव मानो सिखोमायो?
बेखौ सुबुंफोरनि गेजेराव मानो सिखोमायो? मा गोरोन्थि नामा सोरखौबा मोजां मोननाया? मा गोरोन्थि नामा सोरखौबा मोजां मोननाया? अब्ला मानो फोरोङो उन्दै समावनो बयखौबो मोजां मोननो? अब्ला मानो फोरोङो उन्दै समावनो बयखौबो मोजां मोननो? जेब्ला नोंखौ गोसोखाङो, जेब्ला नोंखौ गोसोखाङो, नोंनि महराव आं गावखौ बावगोमायो। नोंनि महराव आं गावखौ बावगोमायो। मिथिया आं मा जालांखो, मिथिया आं मा जालांखो। सानै सानै आं गावनो उन्दुलाङो। सानै सानै आं गावनो उन्दुलाङो। एसेनोसै। नोंथांमोना आंनि सावगारिखौ मोजां मोनोब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना हो। थेंक इउ।